Hello guys, what's up? Puja lagi jilapi tilapi menjalaysigen. Atsa guys, jikian जा दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दङ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट स्टुडिय'आव मावजि बुन्दा बसुमतारिया। दिनैनि भिडिअ'आ खिन्थु धामाका मिनिनानै गुस्थि गावब्रालायनाय मिनिनानै खिफि गुलायनाय हासु गुलायनायबो जानो हागौ आरो साख्रु साख्रा बेराम गोनांफोराबो खारनोबो हागौ। बेखायनो दे भिडिअ'खौ दानखावली खालामालासे सिरि नायलांदो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आमायथु किडनि माग्लुंलायनाय मोननैसो ताजा गरम फ्रेश मोननैसो रादाब लाबोना फैदों। तो चलिए शुरू करते हैं। गाइस, रादाब फरायनायनि सिगां आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो शायरी आरो फाता लेक्सार मारिनो सानदों। मानोना नोंथांमोननि गेजेराव आं नुजाफैया जोबोर गोबाव जाबायमोन ना। रुको जरा सबर करो। आच्छा दाना शायरीखौ अग्लायग्रोनोसै। नै नारिगुरि फाख्रिगुरि धिकिया जुलि जाथारबाय आं नोंजों गुलि जाथारनोसै दे जोंहा खालमासि जुलि नंनायालाय नंगौ जोंहानि न'आ मोसौ गलि बिदि होनानै खालामब्ला ब्रेकआप गावगोन आं नोंखौ गुलि। बे फाग्ला बिदिजों जायो। दानिया फैदो 2 नाम्बार शायरी। लैथोआव दं दै दैयाव दं फिस। लैथोआव दं दै दैयाव दं फिस नाथाय मोनफेराखै दिनैसिमबो रावनिबो किस। गोसोखौ बैफोर मानसिनोल' हो जाय नोंनि खि गोरा जानायखौबो एरख'ना होयो। बे फाग्ला बिदिजों जायो। जाबायलै रादाबखौ फरायग्रोनोसै। आच्छा, सम जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै आं रादाबखौ फरायनो लादों मावजि बुन्दा बसुमतारिया। दिनैनि गिबि फ्रेश ताजा रादाबाव दङ। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लेवारबारि गामिनि गंसे फरायसालियाव फोरोंगिरिया फरायसाफोरखौ बेसर बेगर गरसे आरो खानायदों दोंसेनि सावगारि आखिनो होनायाव सासे फरायसाया आलु दरनै आरो गेजेराव फान्थाव थाइसे आखिना होनायाव फोरोंगिरिया रागाजों फरायसाखौ दोखो बुना बिखुं बेदलाब होजोबो। फारसेथिं फरायसानि गार्जेन एबा दिथागिरिया मानि थाखाय बिदि एफाग्राब बुदोंमोन होनना सोंनायाव फरायसाया बिमानो खोथाना होजोबदोंमोन दि सारा बेसर बेगर गरसे आरो खानायदों दोंसेनि सावगारि आखिनो होदोंमोन होनना बुंथिना लायो। बाथ्राखौ मिथिना बिमाया फरायसालियाव फैना फोरोंगिरिखौ रायफैयो। बे फाग्ला खानायदों दोंसे आरो बेसर बेगरखौलाय मानो आखिनो होनांगौ, गुबुन सावगारि आखिनो होनो हायामोन नामा होनना सोंथि सोंना सोंखारियो। सावगारि नागिरना मोनाखैब्ला नै आंनि थाफ्लिखौ आखि होना फोरोंगिरिनि सिगाङाव थाफ्लि देखायना गालाङो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय खिब्रमागुरि गामिनि गंसे न'खराव लरग' दिन्दां होनाय सासे आबादारिनि 8 बिगा गय बिफांफोरा खांखिनि नांना थायनो रोङि जादोंमोनब्लाबो हासार होनानैनो गोबां गय फिथाइ थायफिननानै मुलाम्फा जादों होनना जोंनि सुलुंसिम मिथिहोदों। मख'नो गोनांदि गय खांखिनि जानायाबो हासार होबानो थायफिननो होननायखाय खाथिनि गोबां न'खरफोरानो गय खांखिनि जानायाव हासार होनायखौ नुनो मोनदों। लरग' दिन्दां आबादारिया बुंनाय बादिब्ला बिहामजो जानायफोरनि खिखौ थयला बस्थाजों बोनथुमना हा सिङाव दान मोनसे खावसे फबना हासार महरै खांखिनि जानाय गय गुदियाव सारना होबानो गया थायफिनो होनना मिथिहोयो। बिथांनि बुंनाया बेसे सैथो आरो आरजाथाव समाजो खोथासिगोन। मैया क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरिनि जन्था कलेजाव सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ मानसिफोरनि गेजेरावनो प्रप'ज खालामना दिन्थिदोंमोन। जाउनाव प्रप'ज खालामजानाय सिख्लाया लाजिनाय आरो रागाजों सेंग्राखौ सेन्देलजों सोबानानै खावलायाव 6 नाम्बारनि दागो जालायनाय खालामो। सेंग्राया सोबा जानानै फारसे खावलाया मोदोम फेंखा बारायनाय बादि लुन बुजोबो आरो सेन्देलनि 6 नाम्बारा दागोआ साबोन स्राब डेटलफोरजों हुखुबाबो खाराखैमोन होनना बुङो। जाउनाव खावलायाव 6 नाम्बार दागोआ खारिनि थाखाय खाथिनि हस्पिटालाव लांनांगौ जायो आरो डक्टरा बेनि जेबो फाहामथाय मुलि नागिरना मोनैनि जि आयरन होग्रा एबा इस्त्रि होग्राजों खावलायाव इस्त्रि होबासो नाम्बारा खारगोन होनना बुंहरो आरो नङाब्ला इथा हुख'ग्रा ब्रासजों हुख'बासो खारगोन होनना डक्टरा खोथा हरदोंमोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव गार्जेना बुंथियो। खावलायाव जि इस्त्रि होग्राखौ लानाय लोगो लोगोनो खामलाबसिना बांसिनसो जखम जादों होनना जोंनि सुलुंसिम मिथिबावदों। रायजोआव हिन्जाव खारनाय दोनखारलांनायफोरखौ बारानिख्रुइ बारा नुनो मोनदों। बेफोर न'खरफोराव दावराव दावसि जाबाय थानाय
रां रुफानि आंखाल फिजिकेल सेटिसफेक्सन बायदि जाहोनफोरनि थाखायनो गारनाय खारनायफोरा जाफ्लेबाय थायो। नाथाय मैया मोनसे आलादा रोखोमनि जाहोननि थाखाय बाक्सानि मुसलपुराव हिनजावा हौवाखौ गारना खारनायखौ नुनो मोनदों। मिथिथारनाय बादिब्ला फिसायनि मुङा जंप्लिट आरो बिसिनि मुङा जंजितमोन। हिनजावा हौवाखौ गारनायनि गुबै जाहोनानो जादों हौवाया सानफ्रोमबो जौ फेना मोनामब्रुं माब्रुं खुदुमफैबाय थानाय, सादा जाना खुदुमनाय आरो सामब्राम गुफुर आरो सामब्राम गोजा जाना हराव सानफ्रोमबो सुख गैया बुख गैया खुदुमफैबाय थानायनि थाखायनो सहायनो हायैनि हौवाखौ गारनांगौ बायद' जादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना लायो। देग्लाय बोसोरनि फुजायाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो अयथासार लाइन मारिलायगोन होनना सरकारा सानखांनाय फैदों। लोंनाय जानाय जौ जुवाफोराबो बाराद्राय जागोन होननानै सरकारा गिखांनाय फैदों। बेखायनो फुजायाव फैयोब्लाबो देग्लाय माखासे नेमखान्थि मानिनानैसो सोलिनांगोन होनना प्रेस मिटनि गेजेरजों आसामनि हेमन्त मामाया फुजा प्रटकल फोसावना होयो। बेफोर नेमफोरानो जाबाय 1 नाम्बाराव दङ हाबा जायालासिनो फुजायाव जरा जरा बेरायनो मोननाय नङा, एकेबारे बन्द'। 2 नाम्बाराव दङ हौवाफोरा फुजा थिलियाव हाबबानो हिनजावफोरखौ जानजिनि गोजौथिं नायनो मोननाय नङा, थामहिनबा हिनजाव मानसि नुबानो गंदब गंदबसो थाबायनांगोन। 3 नाम्बाराव दङ फुजायाव जौ फाननाय जौ लोंनाया एकेबारे बन्द', सोरबाया लोङोब्लाबो न'आवनो फेखाना फैखानांगोन। फुजानि रुल्स रेगुलेसनखौ जाय मानिनानै सोलिया बियो पुलिसफोरजों फुजा थिलियावनो खागदावनानै आलाय आलाय बुजानाय जागोन। 4 नाम्बाराव दङ गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो हराव फुजा नायखांना फैना खायसेया खाथि खालानि हाग्राफोराव थाखुमालायनाय आरो एब्रेखुमालायनाय खेला गेलेनो नागिरो। बेखायनो सरकारा देग्लाय फुजा खाथिनि हाग्राफोराव लेवार मनसे आरो जिबौ मनसे गारना दोनहैनाय जागोन होनना फोसावो। बेखायनो गासै रिलेशनशिपआव थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायहरदों। बेराफारसेथिं रायजोनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो सरकारनि बेबादि नेमखान्थि फोसावनायखौ नुना खुद्रिसारदों। बोसोराव नेयै नेयै बेबादि खेबसेल'सो लाइन मारिनो चान्स मोनो, बेखौबो बरबाद खालामनाय होननानै ससियेल मिडियाफोराव सावरायलायनाय नुनो मोनदों। खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जाबायलै बन्धुफोर, दा होसो जाफैलायबागोन बहाबा। ओरैनोबा ना गोरान खावनानै जानायफोरनि दाया जमा जाना दंथारो आंना। आच्छा जिखियानो जा, बे साननैसोनि गेजेरावनो आङो गुब्लाब्ला नुजाफैबागोन गाइसमोन। नोंस्रा फुजा नायनानै था, आंहा नोंसोरनि न'आव ना गोरान खावनानै मोनजाबानो जाबाय, एन्जर सिकार खालामनानै मोनजाबानो जाबाय। आरो सोरनिबा न'आव मावजि बुन्दि लोगो मोनबाथ' नांला आरो। जानाय नंलालै, आइ एम गेट आउट। भाई मजा आया।